रायजोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेबसे फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबावसै आरो नैबे गाहायथिं माने ओंखारलांगोन ना माथिं ओंखारलांगोन जागासिनो दङ जायजों लिफ्टिंनो थांनो थाखाय नाजाबाय आरो बेवहाय नैबे मास्टार वेल मा वेल नांगौ आरो जानायनि थाखाय आरोना नों आरो बिसिं जाय नैबेयावहाय नै टाटा संख्रि दोङो मा सल्ट नांगौ आरो ना नोंसोर नैबेयाव जानाय लोंनायनि थाखाय अनेक माने संख्रि बायदि बायदि कम्पानिफोर नै जोंफ्रा फंबाय आरो बेवहाय दायो माने एसे सार्भिस खालामगासिनो दङ मावफैखौ मोजां ना दे जानाय मुवा गोनजा दोङो नैबे मोनसे माबायावहाय आरो ना सिरियावहाय आरो बिनि गेजेरावनो जोंफोर नागिरगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो जोंफोर दायो थांगासिनो दङ मोनसे फ्ल'रावहाय आरो ना आरो आंजों लोगोसे दोङो एकदम बिराद डेन्जार मानसि बिसोरो आरो ना एल'ग्राबो दंफायो जोंजों लोगोसे जोंहा दारि गोलाव बांलादेशनिफ्राय जेने तेने खारबोनो हानाय जोंहा नैबे दोङो आरो जोंफोरदों आरो दायो आङो सफैबाय मग जागायाव आरो ना मग नांगौ आंनो बे मगखौ माने नागिरबाबो मोनाखै माबायदिखौ लागोन जादों आरो ना आं रायजोफोर दिनैहाय देवबार दिन नालाय बुहुत मानसिफोर फैदों आरो शपिं कमप्लेक्सआवहाय फुल जाफैजोब्बाय आरो ना आं नागिरबाबो मोनाखै आरो दायो ना बिथिंहाय मोनगोनदां होननानै एसे नागिरगासिनो दङ नाथाय मोनाखै आरो ना बुस्थुफोरखौहाय गाइस नै दासो आं सफैबाय मगआव आरो ना मगखौ आं बिराद नागिरगासिनो दंमोन माबायदि मगखौ लागोन दायो जाबाय आङो दायो ना माने गोजा कालारखौ आं बिराद गाहाम मोनो रायजोफोर गोजा कालारनि कालारखौ आरो ना दायो गोजा कालार नायदो रायजोफोर नायलाय गोजाखौ नाय आं दायो सफैबाय आरो दायो नै जानाय लोंनायनि हानि आरो अनेक बायदि बायदि बुस्थु फाननाय जागायाव आरो ना नै जि मोजांखा बिथिंहाय नै एकदम मोजां नुखायो ओरैजाय नै आरो बयनिसाय गिदिर मगखौ नांगौमोन ना रायजोफोर आंनो माने एसे खामानियाव सोलिनाय बायदि आरो ना बेखौनो लानोसै बिदिबालाय ना नैबेखौ कमेन्टआव हरदो रायजोफोर नोंथांमोना माबायदि मोजां नांदोंना मोजां नाङाखै नैबेखौ आं लाबाय आरो दायो ना बेसेबां माने 35 ना 65 लाबाय बेखौ मोननै मुवा लाबाय आंनि रायजोफोर जोंफोर गोजौनिफ्राय गाहाय फ्ल'राव फैबाय आरो मिडिल प्लेसाव दङ आरो जों दायो जुथा लंपेन्ट आरो बिथिंहाय सेन्देलनि जायगायाव सफैबाय नै रायजोफोर दिनै देवबार नालाय बयबो फैनानै माने कमप्लेक्सआव आरो शपिं खालामफैदों आरो ना जोंफोर बेयाव लोगोसे दायो दोङो मोजां बुस्थुखौ नागिरगासिनो दङ नाथाय मोनाखै आरो ना माखौ नांगौ बेखौहाय जोंफ्रा न'आव मासे सैमा फिदोंमोन आङो बे फिनायनि थाखाय माने बे जिदुंखौ नांगौ जादोंमोन नाथाय बे नङा आरो बे गथ'फोर गेलेग्रा बोग्रासो बियो नङाबा आं बेखौ लांनो नागिरदोंमोन आरो ना रायजोफोर नोंथांमोना जुदि नुवाखैबाला बेखौ नोंथांमोना देखायनोसै बे लेडिस पाम्प होननानै बुङो चाइनिसनिफ्राय फैदों बे बुस्थुआ आरो इजियावनो नोंथांमोना न'आवहाय प्रेट नारनानै हागोन आरो ना साइकेलखौ पाम्प होनो थाखाय मोजाङानो चाइनिस पाम्प नालाय बेयो माने एसे गुरै जागोन आरो ना जोंफ्रा नै बियो बिराद गिदिर मोनसे इन्जिनियारनि खामानि मावो मिस्ट्रियावहाय बेनिखायनो बे टपिकखौ माने नायगासिनो दङ लागोन ना लाया नोङो लागोन ना लानांगोन नङाबा गोजौआवहाय बिल्डिंफोर खामानि मावबोला अन्थाइफोर गोलैनाया बहुत सेफ जायो नालाय जायो रायजोफोरनि इथिं गोजां बोथोरनि थाखाय गाननाय जोमनाय गुदुं हि दङमोन नाथाय दायो बे टाइम बारलांबाय आरो ना दायो नैबे सफैबाय दायो माने फेन हारि अनेक माने नांगौखौ माने दायो लानो हासिगोन गरम बोथोरनि सम आं दायो सफैबाय बेग कम्पानिथिं आरो ना बेगथिंहाय नै बेगावहाय नोंथांमोना माहा थांनो थाखाय माहा थांनो थाखाय अनेक बुस्थु लानो थाखाय बिराद मोजां बेग दङ बेवहाय नोंनि इस्सा मथे जिखौ नांगौ बेखौ लानो हागोन बेवहाय दामनिल'सो खुरां दङसै दाम माने कालार सालार लाना गुथै ब्रेन्डेड बुस्थु दंजोबो आरो ना बेयावहाय रायजोफोरनि बिथिं गथै माने पर्दा दोङो सोरहाबा जुदि नांगौ जादोंब्ला नैबे बिदि सिस्टेमाव जागोन बे पर्दाया माने बिराद मोजां कुवालिटिनि बुस्थु आरो ना रायजोफोर बे कमप्लेक्सआव फैबोला माने बुहुत बुस्थु लानो लुगैयो नाथाय फैसानि थाखायनो लानो हाया आरो ना रायजोफोर बिराद गोसो थोनानै थाङो आं बुस्थुफोरखौ नाथायबा आरो मा खालामनो आरो ना गैया नालाय बिदिनो गारना गालांनो गोसो आरो रायजोफोर आं मोनसे बुस्थु नुदों आङो बे बुस्थुखौ आं बिराद लांनो इसा जायो आरो ना जि सलिड मोजांखा ओरैबायदि मोजां नुयो चुलाखौ आरो ना मोनथाम माने अदाब दङ बेवहाय नैबेबो बिराद मोजां कुवालिटिनि बुस्थुफोर दङ बेवहाय माने मार्बल टाइपनि आरो ना रायजोफोर नोंथांमोना जुदि नुवाखैबोला लानो इसा जादोंब्ला लाफै माने बेवहाय मैलाबो थानाय नङा आरो ना खारजोबगोन नै बिदिनि बायदि नङा
बेवहाय बयनिसाय साबसिन मोजां बुस्थु दोङो बेवहाय गावखौनो नुफिननो हायो आरो नोंनि सेहेराया माबायदि जादों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दायो जोंफोर जि लानांगौ लाजोब्बाय रायजोफोर दायो जों बेखौनो मोजां मोजां बुस्थुफोर दोङो लाजोबलांनो लुगैयो आरोना जोंफोरा एकदम बिराद मोजां नांखायो रायजोफोर आं भिडिअखौ बेसेबां दोनथ'नाय जाबाय बाय